Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय। ओमफ्राय दासान्दिथ' अखा हागासिनो नङा होमबा लोगोफोर, साननै सानथाम जाबाय अखा हानाया, मोनायाव हायो सानावबो हायो। ओमफ्राय गुसु गुसु जाबाय, बोथोरा सोलायथारबाय। ओमफ्राय नै दिनै आङो माने हाइनेक गाननानै नुजाबाय आरोना नोंथांमोनजों, बोथोरा गुसु जिहेतु। ओमफ्राय आं माखासे खामानिखौ मावखांस्रांजोब्बाय, मोनसे खामानि मावनो बाखि दंबावो। बे खामानिखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय, थ' आं मा खामानि मावनो लादों। अब्लाबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो आं जे माइरं जावनाय भिडिअ लाबोदों, माबायदि माने माइरं जावो, रोङो रोङा, थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। ओमफ्राय मावनानै लाखानांगौ माथो खालामबावनो आरोना। थ' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। अब्ला लेट्स गो। नै बेनो आरोना लोगोफोर, आंनि मावनो लानाय खामानिया रनजित माइरं। आङो मैया बायनानै लाबोदोंमोन आरोना, केजियावहाय 40 थाखा लादों लोगोफोर। ओमफ्राय माबा सबाय बायदि दङ आरोना, नै सबायखौनो होननांगोन नामा, हाग्रा फिथाइथाय माइ गाबबो गैया, नै बे आरोना बेबायदि गोसोम गोसोम दङ, बेखौनो बासिनांगौ ओमफ्राय जावस्रोनांगौ आरोना। थ' बेनो आरोना खामानियाथ', नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैजाय नै आङो एसे माने खेरखासे जावखांबायानो आङो, ओमफ्राय नै ओरैजाय बिदि इंखुर मोन्दों आरोना आङो, बेखौ दोनबाय। ओरै इंखुर लाग्रा, बेवहाय माइरं लाग्रा, नै जावग्रा। लोगोफोर नै दा आङो रेडि जाबाय। माने लिलि लाला मोनो आरोना, खामानि मावबा खानायफोरखौहाय हगारनानै बा खानानै माबायोब्ला थेबखो लाबासो माने स्र' मोनो आरोना आङो। थ' नोंथांमोना नायलांबाय था। दा नै बिमा बुरैया माने रेडि आरोना मावनो थाखाय। उफाय गैया लोगोफोर, गावनो मावनांगौ, गावनो जानांगौ। ओमफ्राय जावनो रोङो रोङा नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। जास्ट फोसाबनो हायो आरोना, आं बांद्राय मोजाङै सालिनो इरिनो रोङा, बेखायनो आङो इंखुर एसे एनैफोरखौ माने सालिनो बांद्राय रोङा नालाय जावख'योसो आरोना लोगोफोर। दानै आङो बासिबाय थाबाय। ओमफ्राय बे भिडिअ'आ दाखालि जेब्ला अखा हाबाय थादोंमोन, थ' बे समाव आङो बे भिडिअ'खौ बानायनाय जादोंमोन। ओमफ्राय टाइमनि आंखाल जिहेतु, बेखायनो आङो बे भिडिअ'खौ सम बायदि माने आपल'ड होनो हायाखै आरोना। दिनैसो आङो आपल'ड होनो हाबाय। मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानैहाय आङो बे भिडिअ'खौ बानायनाय हिसाबै आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरो। कबीर सीठार आय कबीर आयं आय कबीर आयं masih kiri ay kebir oh dibilangin kan gue bilang banyak apa tidak ini kita bisa bisa sini aja ini dari sini beri bah sama ini saya dan yang kita ada mana oh sih mereka terus hai udah tanya dia nih tuan mereka siapa ini स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' आंनि माइरं जावनाय, बासिनाय, साफ साफाय खालामनाय नुनो मोनबाय नङा होनब्ला। माने बायनाय माइरंखौब्लाबो माने बासिनांगौ जाफिनो नङा होनब्ला। एसे जुजाय थायो, माइगाब थायो, अन्थाइ थायो, बायदि बिदिनो हाथर हुथर थायो आरोना। थ' लोगोफोर, नैबे माइरङा आंनिया मोजांखामोन, बांद्राय बिदि गाज्रि नङामोन आरोना। अब्लाबो माने साफ साफाय खालामनानै जानाय बायदि जायाथ', बे हिसाबैनो माने बिदिनो आङो साफा खालामनानै जायो आरो। थ' मावनो रोङाब्लाबो नोंथांमोनजों आंनि माइरं जावनाय भिडिअ'खौ आङो शेयार खालामबाय। उफाय गैया लोगोफोर, माने रावबो माने रोंनानै फैखायाथ', दा माने उफाय गैया, संसार जाबाय जिहेतु, गावनि जानांगौखौ गावनो साफ साफाय खालामनानै जानांगौ। बे हिसाबैनो बेबायदिनो मावनानै जायो आरोना लोगोफोर। मालाया मारै, मालायनि सायाव मोनजायो, थ' आंनिया खाफाला बेनो आरोना। उफाय गैया, जेबो नङा आरोना लोगोफोर।
बेफोरो जोंनि हिन्जावफोरनि मावनांगौ खामानि थ' बिदिनो मावनानै सोलियो आरोना थ' नै जावलायबाय आरोना जावनो रोङाब्लाबो जावलायबाय थ' नोंथांमोना माबायदि नुखो खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो जाय रोङो जाय रोङा प्लिज कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। आंहा माइरं जावनाया जावै जोबनायनि फारियाव फैबाय आरोना लोगोफोर दा नै आङो जावखांबाय ओमफ्राय नै इंखुर आरो बे सबाय हाग्रा फिथाइ नामा बियो माने बेसेबां जाबाय ओमफ्राय माइरङा नै बियो लास्ट आरोना थ' आङो बेयाव दोनबाय आरोना बाल्थिं गिदिराव माने फुल बाल्थिं जास्लाबासै आङो 15 केजिल' लानानै फैदोंमोन नालाय थ' नोंथांमोना जायफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदे बाय बाय।